बेहिनजावनि खानायखौ सिननो सुनागिरदोंमोन नाथाय सिनाखै दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों जे मियानि जाथाया अनजलिपारा गामियाव जादोंमोन। बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेराव आं मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैदों। जेन जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय जानो हागौ बे भिडिअखौहाय सोरनिबा चेनेलनि दारैहाय नुदोंब्ला नङा होमब्ला जियानो जा लोगोफोर जायफ्रानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासे नाय अब्लानो बुजि मोननांगोन आरोना लोगोफोर। मैया थांनायनि समावहाय नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन आं लोगोफोर। बेखौनो लानानै आं दिनै फिन खेब नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आपडेट होदों। हाबा जाखानाय गथ' गोनां सासे आइजोआहाय गुबुन सासे सेंग्राजों बा हौवाजों बेफोरबायदि लिलिमाय खालामनाया सासे नङा सानै साथाम खनसे नङा खनब्रै खनबा बेफोरबायदि सम बारलांबाय बा खालामलांबाय इनाय अनागारि खालामलांबाय। रायजोनि समाजा बेखौहाय दोनबाय थालिया नेबाय थालिया न'खरनि मानसिफ्रा बाय बाहागिफ्रा बेफोरबायदि खालामलिया बेखौ होनानै दिनै रायजोफ्रानोखि हमनानै दिनै बिथांखौहाय समादान खालामदों आरोना लोगोफोर। जियानो जा बेखौनो लानानै दिनै नैबे सासे ब्रादाराहाय मा थांखि लानानै नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बिथांनि बे जिथु आइजोनि जिथु थांखि जानायखौ लानानै बिथाङा दिनै नोंथांमोननि सेरावहाय गुवारै खेंफोरथि होलांदों। मा जाहोननि थाखाय दिनै बिथांखौ बेफोरबायदि रायजो समाजाहाय हमनानै बेफोरबायदि खामानिखौहाय मावहोखो आरोना लोगोफोर। नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय। नोंथांमोना भिडिअखौ ससे नायबाय थानानै उल्थां फाल्थां सानबाय थानो नाङा। बे हिनजावनि खानायखौ सिननो सुनागिरदोंमोन नाथाय सिनाखै दिनै आं बिखौ सुरु बांद्राय खालामनायखौ भिडिअ रेकर्ड खालामना हरदों नाथाय बेसां नङा। आं बेखायनो बुंनो नागिरदों बियो हगार हरना बांद्राय जादों। बेखायनो आं बुंनो नागिरदों जे एसेबां माने बियो गारनानै गुबुन सेंग्राजों लाइन मारिबाय थायो आरो गुबुन सेंग्राजों खारसनलांबाय थायो। बियो हमजानायानो खनथाम खनब्रै जालांबाय। नाथाय बेबायदि आइजोखौ जुदि बार बुजायबाबो लायैयाव बिनि दायाव एसे एनै साजा मोननायाबो बे आंनि थाखाय जेबो नङा। दा बियो जाय हौवाखौ गारनानै थांदों बे हौवाखौ गारनायनि सिगाङावबो बेहा गुबुन हौवाजों हाबा जाखांखानायमोन। बेखौ हौवाया मिथिब्लाबो जेबो सानामोन। आरोबाव बियो नै गोदान सेंग्रा गोसो थानानै खारफालांबावबाय। बेयावबो बेंगालराव हमजाहैबावबाय। थेवबो हौवाया लाफिनगोन होननानै बेखौ नागिर न' फारसे लाबोबावबाय। बेबायदिनो गोबां बुंथाव जायै खोथा बुंथाव जायै बाथ्रा बुंनो थाङोब्ला बे हिनजावनि हौवाया दिनैसिम 6 जन 7 जन जालांबाय। मा बेफोरबायदि बार खालामबाय थाब्लाबो नोंसोर जेबो खालामनाय नङा नामा? दा बायदियाव दुखु मोना नङा आंबो गोबां दुखु मोनदों बे हिनजावनि सायाव। नाथाय बिनि आखल बिनि आखुफोरखौ बिनि केरेक्टारफोरखौ जेब्ला नोंसोर मिथिगोन अब्ला नोंसोरबो बुजिगौमोन। गोबाङानो बुंदों बे हिनजावनि खानायखौ हादों होननानै। नाथाय बे हिनजावनि खानायखौ माब्लाबाबो हायाखै, हानोसो नागिरदोंमोन। थेवबो